गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफोरानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। ख्रिस्टनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामो आरोबाव नोंथांमोना आंनि बे कमेन्ट मेसेज भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। तो नोंथांमोननिसिम दायो भिडिअ लाबोबाय थानो थाखाय आङो गाहामथार बा मोजां रोखोमै सुजुग सुबिदा मोननो हायैखाय आङो नोंथांमोननिसिम भिडिअ दिनै लाबोबाय थानो हायाखै। नाथाय दिनै इसोरा आंनो मोजांथार सुजुग सुबिदा होनायनि थाखाय नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों बिथां सार मेडाम मोननि कमेन्टखौ शेयार खालामनो थाखाय आङो लाबोबावलायबाय बा आङो सानबावलायबाय। तो अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आङो बे समाव नोंथांमोननो सिनायथि होनि बिथाङा सोर आरो आंनो मा रोखोम कमेन्ट हरदों नोंथांमोनजों आङो शेयार खालामबावनोसैलाय। अब्ला आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आङो नोंथांमोननो सिनायथि होनि। तो बिथांनि नामानो जाहैबाय स्वप्ना बसुमतारी। बिथांनि नामानो जाहैबाय स्वप्ना बसुमतारी। अब्ला बे समाव बिथां स्वप्ना बसुमतारीखौ आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे कमेन्ट मेसेज भिडिअआव आङो वेलकाम खालामदों आरो बिथांखौहाय आंनो जे कमेन्ट हरनायनि थाखाय आंनिफ्राय बा JNO इउटुब चेनेलनिफ्राय थेंक इउ बिथांनिसिम आं दिनै बेखौनो जासिहरबाय। अब्ला बे समाव जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नोंथांमोनजों आङो शेयार खालामनोसै बिथां स्वप्ना बसुमतारीनि कमेन्टखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। तो बिथाङा आंनो गोलाव कमेन्ट लिरनानै हरदों, बेनो जाहैबाय जोंनि मानसिफोरा उन्दै समाव बिमा बिफाखौ नागारनो हाया, नाथाय जुलि जाबा नागारो आरो बिमा बिफाया बुङो हिन्जाव लानानै बिमा बिफाखौ नायला बुङो। नाथाय गोथार बाइबेलाव फरायब्ला मोनो गावनि बिमा बिफाखौ नागारना गावनि हिन्जावजों नांथाबगोन बुंदों इसोरा, नाथाय माखासे बिमा बिफाया बुजिया भिडिअ लाबो। तो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां स्वप्ना बसुमतारीया आंनो मा कमेन्ट हरदों। तो आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो खोनाबाय आरो बुजिबाय होननानै बिथां स्वप्ना बसुमतारीनि कमेन्टखौ। तो ख्रिस्टनियाव अनजाग्रा बा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि न'खरफ्राव बा जोंनि समाजफ्राव दिनै बेफोरबायदि घटनाफ्रा दिनै जायो बा जागासिनो दङ आरो एक न'खराव बे समस्यायाव गोग्लैनानै सोरनिबानि न'खरा खोब दुखुनांथावै सैनांदोंबो आरो बे कन्डिशन, बे घटना बा बे समस्याखौ लानानै सोरनिबा न'खरफ्रा दिनै गावलायदों, बिदा फंबाय जुदा जालायदों आरो बिमा बिफाजोंबो दिनै जुदा जालायदों बेफोरबायदि कन्डिशनफोरखौ लानानै मोजां रोखोम बुजियैनि थाखाय, मोजां रोखोम निमाहा होलायनो हायैनि थाखाय ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जेब्ला जोङो बेनि फारसे गोथौ सानो, बेयो मोनसे बिराद गिदिर न'खरनि समस्या, that means family problems दा बे समस्याफोरखौ जों माब्रै जोङो गोजान खालामगोन जोंनि न'खरफोरनिफ्राय। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, तो बिथां स्वप्नाया बुंदों जे उन्दै समावहाय जे जों बिमा बिफाखौ नागारनो हाया, नाथाय जेब्ला देरनानै हाबा जायो, हाबा जाखांनानै बिथाङा बुंदों बाइबेलाव फरायोब्ला मोननो हायो जे बिमा बिफाखौ नागारनानै हौवाया हिन्जावजों नांथाबगोन आरो बेखौनो बिमा बिफाफ्रा बुजिया हसिया गावसोरखौ नायला माला होननानै बुङो। मा होनो बेबायदि स्वप्ना बसुमतारीया दिनै बेखौ बुंदों।
तो ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेयाव दिनै मोननै रोखोम दं दे मोनसेया जाहैबाय पजिटिभ मोनसेया जाहैबाय अपोजिट दिनै मोननै रोखोम बेवहाय दिनै दङ मिथिबायना मोनसेया जाहैबाय पजिटिभ मोनसेया जाहैबाय नेगेटिभ बा मोननै रोखोम दिनै आङो नोंथांमोननो उदाहरन होनो सानदों तो एक मानसिफ्रा बेयो थारैनो नंगौबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मिथिबायना जों सुबुं हारिनि दुर्बलता मोनसे आखल बियो नाथाय आङो रावखौबो दाय होनो सानाखै बा रावखौबो आङो माबा मोनसे माने एसेबां माने आङो बुंनो सानाखै नाथाय आं बेखौनो बे नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों बेनो जाहैबाय पजिटिभा जाहैबाय हाबा जाखांनानैब्लाबो ना हाबा जाखांनानैब्लाबो फिसाफ्रा गावनि बिमा बिफाखौ मा खालामो सुखु दुखु जायोब्ला बिथांमोनखौ नायो बिथांमोनखौ जत्न खालामो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय नेगेटिभा जाहैबाय मा हाबा जाखांनायनि उनाव बेबायदि फिसाफोर दङ जे बिमा बिफाखौ एकदमबारे नायथ्रा खेल खालामा ना बिमा बिफाफ्रा माबोरै थांनानै थादों मा जादों मा लोंदों दुखुआव दं ना खैफोदाव दं दिनै बेखौबो बा बेबायदिखौ नायनो रोङै दिनै बेबायदि फिसाफोरबो दिनै दङ ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बाइबेलाव बेखौनो लिरदों नंगौ हौवाफ्रा माने बिमा बिफाखौ नागारनानै हिनजावजों नांथाबगोन होननानै बुंदों जिसु ख्रिस्टआ आरो बिसोर सानैजों मा जाबायनो मोदोम दरसे बिसोर दिनै जाबायनो बे बाथ्राखौ बुंदों जिसु ख्रिस्टआ जेब्ला फारिसाइफ्रा जिसुखौ आनजाद लाफैदोंमोन गावसिनि बाथ्राफोरजोंहाय अब्ला बे समाव जिसु ख्रिस्टआ फारिसाइफोरखौ बे बाथ्राखौनो बुंदों जे फिसायफ्रा हौवाफ्रा गावनि बिमा बिफाखौ नागारनानै हिनजावजों थागोन बा सिथाबनानै थागोन नाथाय बाइबेलावहाय बा इसोर जिसु ख्रिस्टआ दिनै बेखौ बुङाखै जे हिनजावजों बिमा बिफाखौ नागारनानै हिनजावजों थागोन बेयो नंगौ बुंदों नाथाय बेखौ बुङाखै जिन्दगि बहर अराय समनि थाखाय बिमा बिफाखौ नागारनांगौनि थाखाय बे बाथ्राखौ बुङाखै आरो जोंनि बिमा बिफाफोरखौ आरोखि ना दुखुआव गोग्लैबा निदानाव गोग्लैब्ला सहाय होनो नाङा बा सहाय होआलाबानो हिनजावजों बा न'खराव नांथाबनानै थागोन दिनै बेबायदि बाथ्राखौ बुङाखै दैट मिन्स बांसिन जिसु ख्रिस्टआ हिनजावफोरखौ बा हिनजावफोरजों थानो गावनि बिहिजों थानो थाखाय बाइबेला दिनै बेखौहाय बा जिसु ख्रिस्टआ बुंदों आरोखि ना खौसेथि हिनजावजों बा बिसि फिसायनि गेजेराव खौसेथि जानांगौनि थाखाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाव सोरबा सोरबा जोंनि बे बाइबेल सिरिखौ फरायब्ला गोरोन्थिबो दिनै बुजिनो हागौ नाथाय बेबायदि नङा तो अब्ला बेनि सायावनो आं मोनसे बाइबेल सिरि नोंथांमोननो फरायनानै आङो खोनासंहोनो सानबाय तो जेन' जोंनि गेजेराव सोरबा सोरबा बे बाइबेल सिरिखौ गोरोन्थिबो दिनै बुजिनो हागौ आरोखि ना नाथाय बेबायदि नङा आं फरायनानै खोनासंहोनि with my small knowledge आंनि फिसा नलेजजों नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय तो अब्ला बे समाव फै बिथां सपना बसुमतारिनि जे कमेन्ट बे कमेन्टआव जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय मा मोनसे सोलोंनाय बा मोनदांथिखौ जोङो सोलोंनो बा मोनदांनो हाबावो नामा ना मा होनो जोङो फरायनानै खोनासंस्लायनि आरो सोलोंस्लायनि बे समाव आं फरायनानै खोनासंनि बेखौ मोननो हागोन 2 Peter chapter 3 थाम बालाबनि 7 1 Peter chapter 3 verse 7 बेयाव बेबायदि लिरबाय अनजाग्राफोर ओ बिसायफोर नोंसोरनि बिहिफ्रा बोलो गैयैसिन बेखौ मिथिनानै नोंसोरो बिसिफोरखौ अननायजों मोजाङै बाहाय बेबायदियाव बुंदों आरोखि 2 Peterआवहाय 2 Peter 3 बालाबनि 7 सिरियाव मा होननानै बुंदों ओ बिसायफोर हौवा मानसिफोरखौ बुंदों जे नोंसोरनि बिहिफ्रा बोलो गैयैसिन जानायखाय अननायजों मोजाङै बाहाय आरो नंगौबो ना दिनै हिनजाव माहारिफ्रा बेस्राफोर बोलो गैयैसिन जानायखाय हौवाफोरखौ फिसायफोरखौ मा होननानै बुंदों अननायजों मोजाङै बाहाय आरो बेबायदि बोलो गैयैसिन जानायखाय हिनजावफ्रा फिसायफोरखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामदों जे
गावनि बिमा बिफाखौ नागारनानै हिनजावजों बिथाङा थागोन आरो बिथांमोना सानैजों मोदोम दरसे जागोन। मानो? बोलो गैयैसिन जानायखाय इसोर जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानोना बिथांमोना हिनजावफ्रा ना बोलो गैयैसिन जानायखाय एकदमबारे हिनजावजों खौसेथि इउनाइटेड बिसि फिसायख'थनै थाजानो थाखाय इसोर जिसु ख्रिस्टआबो बेखौनो लुबैदों आरो नागिरदों। गाहाय सिरियाव बुंबावदों आरो बिहिफोरनो मान हो। That means बिथांमोनाबो बोलो गैसिना साननायाव हनायाव मावनायाव दांनायाव दिनै जानो हागौ ना फिजिकेलि सक्तियावबो दिनै बिथांमोना जानो हागौ। मानोना बिसोरो नोंसोरजों लोगोसे इसोरनि ओरैनो होनाय गोथांखौ मोनफागोन। नोंसोरो मान होआब्ला नोंसोरनि आरज खालामनाया खोनासंजानाय नङा। मिथिबाय दा? बाइबेलाव दिनै बेबायदि बुंबाय जे हिनजावफोरखौ फिसायफ्रा जुदि अनाब्ला मान होआब्ला मोजाङै बाहायाब्ला इसोरानो बुंखाबाय, बाइबेलावनो बुंखाबाय, इसोराबो खोनासंनाय नङा आरजफोरखौ। थ' मानो? बिथांमोना दिनै जों हौवाफोरनिख्रुइ बोलो गैयैसिन जानायखाय अननो थिनदों, मोजाङै बाहायनो थिनदों, मान होनोबो दिनै थिनदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय बे नङा जे बिमा बिफाखौ नागारनांगौ, बिमा बिफाखौ मान होआलाबा बा नायालाबा थानांगौ, दिनै बेखौ बुङाखै बाइबेलावहाय आरोखि ना। दिनै जास्ट मोदोमनि थाखायल' ना माबा मोनसे मा होननानै बुङो बेखौहाय हिनजावजों खौसेथि जानांगौनि थाखायसो दिनै बे बाथ्राखौ बुंदों आरोखि। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आंनि बाथ्रा नङा आरो बे बिथां सपना बसुमतारिनि कमेन्टनि दुवारै जों मोननैसो बाइबेल सिरिज फरायनानै खोनासंबावनि। थ' बे कमेन्टनि गेजेरजों जों मा मिथिनो हाबावो गोथार बाइबेलनिफ्राय आरो गोथार बाइबेला जोंनो मा फोरोंनो नागिरदों आं बा नोंथांमोननो बा जों बयनिबो थाखाय आं फरायनानै खोनासंहोबावनि। दा बाइबेलाव गोरलैबाय एफिसियारि 6 बालाबनि 2 आरो 3 सिरि। साफ्रोम खृष्टानफ्रा दिनै बेनि सोमोन्दै मिथिगौ जे एफिसियन्स चैप्टार 6 verses 2 and 3 बेयाव बेबायदि बुंबावदों आरोखि ना, नोमा नोमफानो मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो नोङो हादराव गोबाव जोरगोन। जबान होखानाय सेथि हुकुमा बेनो। मिथिबायना? थ' बे समाव एफिसियारियावहाय जों दिनै मिथिनो मोनबावबाय जे बाइबेलावहाय बेबायदि दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामदों, जायहानाखि बिमा बिफाफोर दङ, जाय फिसाफ्रा दासिमबो बिमा बिफाफोर दङ, जानो हागौ जोंनि बिमा बिफाया बोरायबाय बुरिबाय आरोखि ना, बेबायदि बिमा बिफाखौ दिनै जों बिमा बिफा गोनां फिसाफ्रा जोंनि बिमा बिफाफोरखौ मान होथारनो नांगौ। अब्ला मा जों मा बिमा बिफाखौ नागारनानै हिनजावजों अरायसम थाबाय थाबावगोन ने? जोङो मा दिनै बाइबेला बेनिखायनो बुंदों, बेखौ गोरोन्थि बुजिनो हागौ, आं दहाय नोंथांमोनजों शेयार खालामबाय। दिनै बाइबेला बेनि थाखाय बुङाखै आरोखि बे बाथ्राखौ जे अराय समनि थाखाय नागारनांगौनि थाखाय। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोबाय जे जोङो बिमा बिफा गोनां जों फिसाफ्रा बिमा बिफाफोरखौ जों दिनै मान होथारनो नांगौ। बेनो सेथि हुकुम, फार्स्ट हुकुमा दिनै बेनो। ओमफ्राय मा जागोन? जोंहा बिमा बिफाखौ मान होयोब्ला हादराव गाहाम जाबावगोन। ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनोसै। बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 15 बालाबनि 4 सिरि, Gospel of Matthew chapter 15 verse 4 बेयाव बेबायदि लिरबावदों, मानोना इसोरा होनदों गावनि बिमा बिफानो मान हो आरो जाया गावनि बिमा एबा बिफाखौ साव होयो बियो स्टार जागोन। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? अब्ला होनबावबाय आरोबाव इसोरानो होनदोंनो गावनि बिमा बिफानो मान हो। ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो जाया गावनि बिमा एबा बिफाखौ साव होयो बियो स्टार जागोन। अब्ला आङो बे समाव जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, थ' आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि दुवारै खोब गाहामथारै बुजिबाय, मिथिबाय जे माथाइनि
जिबा बालाबनि 4 सिरियावबो दिनै जोंनो बेखौनो बुंदों। नाथाय दा जोबनायाव दिनै आं बेखौनो नोंथांमोनजों गुसुं शेयार खालामनो सानबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, जायफ्रा हाबा जाबाय ना, हाबा जानाय बिथांमोना साफ्रोमबो गावनि बिसिजों बिथांमोना नांथाबनो नांगोन। आरो बेजों लोगोसे ना, जे जोंहानाखि बिमा बिफा दङ, जोंनि बिमा बिफा बोरायबाय बुरैबाय जानो हागौ, बिथांमोनखौ दिनै जोङो मान होनो नांगोन आरो बिथांमोनखौ दिनै जोङो नायनो नांथारगोन। जे बाइबेलाव बेखौ बुङाखै गावनि बिमा बिफाखौ नागारनानै हिनजावजों थानांगौ, मोदोम दरसे जाबाय अब्ला बे बाथ्राखौ लानानै बिमा बिफाखौ नायालाबा दिनै बेबायदि थानो नाङा आरोखि। आरो बेजों लोगोसे जोंनि बिमा बिफाफ्राबो बेखौ मिथिनो नांगोन जे आंनि फिसाया हाबा जाबाय, आंनि फिसाया हाबा जानायखाय गावनि हिनजावजों बेयो बांसिन सम होनो नांसिगोन। मानोना हिनजावफ्रा बे बाइबेलाव बुंबाय, आंनि राव नङा, बिथांमोनहा बोलो गैयै जानायखाय मा गावनि हिनजावजों बियो थानो नांगोन बांसिन समावनो ना। ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय, आंनि फिसा मोन्दांथि, आंनि फिसा नलेज बेजों आरोखि। थ' आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बुजिबाय, मिथिबाय जे बिथां सपना बसुमतारीनि कमेन्टनि गेजेरजों ना जोंनि न'खराव, जोंनि समाजफ्राव, जोंनि मण्डलीफ्राव दिनै बेफोरबायदिनो घटना जायो आरो जागासिनोबो दङ। थ' बेनिखायनो जों दिनै बेखौ बुजिथारनो नांगोन जे बाइबेलाव बुंदों जोंनि बिमा बिफाखौ जोङो मान होथारनो नांगौ, नागारनो मोना। आरो फिसायफोरखौ होनदोङो बिमा बिफाखौ नागारनानै हिनजावजों थांनानै थानो नांगौ। ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय बेखौ बुङाखै आं गले गले शेयार खालामबाय जे नायालाबा थानो मोना, नायनो मोनथारा बिमा बिफाखौ ना, बेखौ दिनै बुङाखै। नाथाय आङो नोंथांमोननि गेजेराव मोननै पइन्टस दिनै लानानै दहाय नोंथांमोनजों शेयार खालामखाबाय। एक फिसाफ्रा नायथारखायाबो, एकदमबारे नायथारखायाबो हाबा जाखांनायनि उनाव बेबायदि फिसाफोरबो दिनै दङ, खोब दुखुनांथाव। आरो दिनै बेबायदि फिसाफोरबो दङ हाबा जाखांनायनि उनावब्लाबो गावनि बिमा आरो बिफाखौ बिथांमोना मान होयो, सनमान होयो, नायो आरो दुखुआव गोग्लैदों ना मा जादों मा लोंदों दिनै बेखौ बिथांमोना नोजोर होयो। बेबायदि फिसाफ्रा जाहैबाय इसोरजों हामजाजानाय फिसा आरो बोर होजाग्रा फिसाफोर। ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे गुसुं बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों नोंथांमोनजों बिथां सपना बसुमतारीनि कमेन्टजों बेखौनो आङो शेयार खालामबाय आरो आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बुजिबाय। थ' हामबायसै जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायबाय, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रामखौ इसोरा बोर होथोंसै। गोजोन्थों, खुलुमबाय।